587 गरायमारि जि एलपि स्कुल बे गुदि फरायसालियाव गिबि खेबनि थाखाय आङो दिनै बेयाव भट होदों आरो बे गणतान्त्रिक देशनि जि नोगोरारिनि जि भटनि जि अधिकार आरो बे अधिकारखौ जोङो थारैनो गावबा गावनि जि मोनसे मोन्थाय बे मोन्थायखौ भट होनायनि गेजेरजों जों जेब्लाबो फालिबोदों आरो बेखायनो आं सानो जे दिनै 26,58,000 बिटिआरनि नोगोरारिफ्रा बयबो गोजोन सान्तिपूर्ण प्रक्रियानि गेजेरजों भट होदों आरो बिनि गेजेरजों जों सानो जे जि भटनि जि प्रसेस बा प्रक्रिया बे सोलिगासिनो दङ आसाम स्टेट इलेक्शन कमिशन जिल्ला प्रशासना सान्तिपूर्ण भाबै आरो जेबो दावराव दावसि जेबो हिंसा थासारि गैयाजासेनो बयबो जाहाथे भट होनो हायो बयबो जाहाथे माने गियालासेनो जाहाथे निर्भयै भट होनो हायो बेनि थाखाय बयबो आङो रायजो सरकारखौ खावलायदों आरो लोगोसे आसाम स्टेट इलेक्शन कमिशन डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनखौ खावलायदों जों मिजिंथिदों जे फैबाय थानाय 5 बोसोराव मोनसे मोजां सरकार फैगोन गुड गभर्नेन्स फैगोन रायजो राजानि जि मोनसे जौगानायनि खामानि मावनांगौ दङ एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खामानि मावनांगौ दङ बिनि थाखाय बिटिआर बासिनि रायजो राजाया बयबो अनलायनाय गोरोबलायनाय आरो खौसेथिनि मोनसे आदर्शजों बयबो भट होनानै गावबा गावनि अधिकारखौ माने एक्सारसाइज खालामगोन आं बेखौनो मिजिंथिबाय आरो खोब सान्तिपूर्ण प्रक्रियानि गेजेरजों फ्रि एन्ड फेयार भटिंनि जे खामानि बे खामानिया जानांगौ आं बेखौनो आपिल होयो गोजोन्थों।